फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै रिलिज खालामखांनाय बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर बwdwr खालामो। बे मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों मेडियन आरो उषा रानि बिथांमोना। बे मिउजिक भिडिअखौ करिय'ग्राफ खालामदों बिथां मिथिसार ब्रह्मआ। बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदों लोगोसेनो लाइरिक्सखौ होदों उषा रानि ब्रह्म, टिउनखौ होदों खुलुम आरो उषा, मिउजिकखौ होदों खुलुम ब्रह्म, डिअपि आरो एडिटखौ खालामदों देबजित ब्रह्म। बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों सेरजनी ब्रह्म। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ बिथां उषा ब्रह्म अफिसियेल इउटिउब चेनेलनि गेजेरजों रिलिज खालामजाबाय। जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो गोसो, नोंथांमोना उषा ब्रह्म अफिसियेल इउटिउब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। नङाब्लाबो बे मिउजिक भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।